बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांनि दिनैनि थामहिनबा 20 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गहपुरनि मनिका गयारिनि थुनलाइनि फोथाराव क'क्राझारनि अरायथि ब्रह्मनि आंगोनि बर' बिमा, बाक्सानि खामारदैसा गोजौ फरायसालिनि दैथुन बसुमतारिनि आंनि जिउनि मोदाइजो, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि लैथो साग्लि, बाक्सानि रैदोम बर'नि खोन्दोथाम हाइकु खन्थाइ, क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारिनि दाखा, क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि सेरजानि देंखो आरो कुश कुमार ब्रह्मनि नोंखौ नेयै नेयै खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बखरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।